Bodoland Indigenous Games Associationनि गायसनगिरि सानकिया ब्रह्मनि 12थि थैनाय सान फालिदों। बर'नि गोजाम दोरोङारि गेलेमुफोरखौ फोथांनानै लाखिनो आरो जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोनाय लोगोसे बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एसोसिएशन आफादखौ गायसनजेननाय आयं सानकिया ब्रह्मनि थैनाय सानखौ सिगां बोसोरफोराव फालिनाय बायदिनो बे बोसोरावबो क'क्राझार सहरजों नांजाबनाय सथ' आदाबारि गामियाव गावखौ फबनाय जायगायाव फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि सन्तराम बसुमतारिया आरो रुंसारि सानकिया ब्रह्मनि सावगारियाव सिबिनाय बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि रनिबाला ब्रह्मआ। मख'नाय जायोदि बर' हारिनि गोजाम गेलेमुफोरखौ रैखाथि खालामनायजों लोगोसे जौगाहोनायनि थाखाय रुंसारि आयं सानकिया ब्रह्मआ गोबां खामानि मावबोदों। बिथाङा थांनाय 2012 मायथाइनि 31 अक्ट'बर खालि चीन हादराव बर' दोरोङारि गेलेमु दिन्थिहैनानै फैफिननोसै समाव अबथिरायै रुंसारि जादोंमोन। बे समाव बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एसोसिएशननि गायसनगिरि आयं सानकिया ब्रह्मनि थैनाय सान फालिनायनि सोमोन्दै बिगानि गाहाय नेहाथारि गुनुशंकर औवारिया मा फोरमायखो खोनासंदो। बे जोंनि इन्डिजिनियास गेम्सआ एक्चुअली बुंनो थाङोबा सानैखौ ब्रह्म सारनिनो बिथांनिनो बे होनाय, बिथाङानो फाउन्डार, बिथाङानो दाना होनाय। दा दिनै बर' हारिखौ बोखांनो थाखाय बर' हारिनि गेलेमु स्पर्ट्स इन्डिजिनियास गेम्सखौ बोखांनो थाखाय बिथाङा गोबां रिसार्च खालामदोंमोन। दा बुंनो थाङोबा बिथाङा 10निफ्राय 12 बोसोर गाहाम गामि गामि ओनसोलाव थांनानै बे इन्डिजिनियास गेम्स जेरै गिला गेलेनाय, बाथा गेलेनाय, धप गेलेनाय, खिखर गेलेनाय, आमोल दिमोल गेलेनाय, खमलायनाय बेबादि माने बुंनो थाङोबा जोङो दासिम आइडेन्टिफाइड खालामनाय हिसाबैबा जों गैयाबाबो 42 इन्डिजिनियास गेम्स जों बर'निल' बेखौ जोङो बोखांनो हादों आरो बिनि बे इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो रुल्स एन्ड रेगुलेसन जोङो बानायगासिनो दं। माखासे दाबो जों बानायनो हायाखै। दा बिनि गेजेराव खमलायनाय आरो गिला गेलेनायखौ जोङो मडार्न गेम्सआव जों कनभार्ट खालामबाय। दा दिनै बे मडार्न गेम्सआव जोङो खमलायनायखौ सायावबो जोङो बेखौ सोसननो हाबाय। दा सायाव बेखौ एडप्ट खालामदों एज ए नन रेसिडेन्टेल गेम होननानै, इन्डिजिनियास गेम होननानै इगमानि आन्दाराव आरो। दा बुस्थुआ जाहैदों दा बावैसो जोंनि बे क'क्राझार सायाव फुटबल आरो काबाड्डिखौ बिनिफ्राय बोखारनो नागिरनायाव जाहा जोंनि मानव गेदेत जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा इनिसियेटिभ लानायाव बे मोननैबो आयदा इभेन्टआ दा क'क्राझार सायाव थाफिनबाय। दा खिन्थु जाहा मोनसे आरो प्रब्लेम जाबावदों मा जोंनि बे इन्डिजिनियास गेम्सखौबो बिनिफ्राय बोखारनायनि दा मायाव फैदों आरो। दा जोङो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो खावलायो जे बिथांमोनहा जेरै फुटबल आरो काबाड्डिखौ लाखिदों थिग बेबादिनो गोजौ थाखोआव रायलायनानै जोंनि बे बर'नि इन्डिजिनियास गेम्स खमलायनायखौबो जोंनि सायावनो बाहाय दोनफिननायनि थाखाय बिथांमोनहा जेन इनिसियेटिभखौ लायो जोङो जोंनि बिगानिफ्राय बर' रायजोनिफ्राय जों खावलायहरदों। आरो बिथांनि मुङाव जे रिसार्च सेन्टार गायसननायनि थिरांथा लादोंमोन। औ, दा रिसार्च सेन्टारा ओरैबादि जाहैदों थारमानि जाहा जिहेतु हाखौ मोनखाबायमोन नाथाय माखासे प्रब्लेम्सआव जोङो बे हाखौ मोननो हायासै। दा जोङो हाखौ नागिरगासिनो दं। दा जोंना जाहैदों मा सानैखौ ब्रह्म इन्डिजिनियास गेम्सनि रिसार्च सेन्टार जेराव जोङो बाहायनो अफिस खालामनो हानाय, बाहायनो रिसार्च खालामनो हानाय, गुबुन गुबुन जायगानिफ्राय स्टेटनिफ्राय बा इन्टारनेसनेलनिफ्राय फैनाय जाय बर'नि बे इन्डिजिनियास गेम्सखौ रिसार्च खालामनो नागिरनाय
बिथांमोनहा जोंनि बे रिसर्च सेन्टाराव फैनानै बेखौ रिसार्चखौ खालामनो हायो दा बिनि थाखाय जोङो इनिसियेटिभखौ लादों आरो आसा खालामो जोंनि गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ जाफुंहोगोन होननानै जोङो मिजिंथिदों लोगोसे जाहा नैबे जायगा बे मा होनो बेखौ औवाबारि जेराव थैनायनि बेखौ बिथांखौ फबनाय सानैखौ ब्रह्म सारखौ फबनाय जायगायाव जोङो बाहायनो आपातत दा अफिस काम बाहायनो मा होनो बेखौ प्रेयार सेन्टार जायखिजाया जोङो बाहायनो खालामगासिनो दं नाथाय जाहा उसुबिदा जादों माखासे खामानिखौ मावनायाव जायगायाबो फिसा जोङो ओंखायनो निंगिरदों दे गभर्नमेन्टआ जोंना बिटिसिआ जेन जोंनो बबेबा मोनसे अफिस खालामनो थाखाय जायगा होनायनि थाखाय आरो लोगोसे नैबे जायगाखौ बिउटिफिकेसन मोनसे सानैखौ ब्रह्म सारनिनो स्टेचु बाहाय बानायनाय लोगोसे बाहाय मोजाङै न'खौ बानायनो होनाय वालफोरखौबो मोजाङै होनानै जे बेसे नायथावथाव खालामनो हानाय आरो मोनसे एट्रेक्सन प्लेस जेरै मोनसे टुरिस्ट बा माबा मोनसे बेबादि जायगा सानैखौ ब्रह्मआ जे बर'नि सासे इन्डिजिनियास गेमनि नङा बिथाङा गुबुन गुबुन आरो मा होनो बेखौ बिभाग बा गुबुन गुबुन माफ्राव बिथाङा इनभल्भ दङमोन साहित्य सभा हक ओरैजाय सिनेमा हक बा माबा माबि गासिबो बिथाङा इनभल्भमेन्ट दङमोन दा बिथांनि कन्ट्रिबिउसनाव जोङो बयबो ज' खौसे जानानै बड'लेण्ड बिटिसि सरकारखौ जोङो खावलायहरो बिथांमोनहा जे नैबे जोंनि फान्ड जि जों मोनदों बे फान्डखौबो जेन एसे इनक्रिज खालामहरो मानो होनबा 10 lakhsआव जोङो डिस्ट्रिक्ट लेभेल खुंनांगौ जायो आरो मा होनो बेखौ स्टेट लेभेल खुंनांगौ जायो नेशनेल लेभेल खुंनांगौ जायो आरो जोङो सेमिनार खुंनांगौ जायो बिभिन्न स्टेटनिफ्राय फैनानै बाहाय मा होनो बेखौ ट्रेनिं लाफैनाय जायो दा बेबादि खामानियाव बे 10 lakhs इज नट साफिसियेन्ट स' वी रिक्वेस्ट जोङो खावलायो जे बिथांमोनहा जोंनि बे फान्डखौ इनक्रिज खालामनानै होनायनि थाखाय खावलायहरनाय जायो आरो जोङो बे जोंनिनो बर'नि बे मोनसे बुंनो थाङोबा इन्डिजिनियास गेम्सआ जोंनि सम्पति बर'नि मोनसे नेरसोन बे नेरसोनखौ जोङो लाखिनांगौ आरो जों जुदि मावाबा गुबुना बेखौ मावनानै होनाय नङा दा ओंखायनो जोङो पाब्लिकजों बिगाजों आरो गासिबो बड'लेण्डनि बाखिन्दा जानानै जोङो साफ्रोमखौबो जोङो खावलायहरो बयबो जेन ज' खौसे जानानै जोंनि बे हारिमुवारि जोंनि बे बर'नि इन्डिजिनियास गेम्सखौ रैखा खालामनो थाखाय प्रटेक्ट खालामनो थाखाय प्रिजार्भ खालामनो थाखाय डेभेलप खालामनो थाखाय खावलायहरनाय